दिनै 21 जुन 2024 मायथाइ ओरैनोबा बुहुमनां जौगा सान फालिनाय बा जौगा फालिनाय बियो गुथि खेब जाबाय होननानै दहाय जोङो रोखा जादों। जायखिया बेखौ जोङो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायाबो बोसोरफ्रोमबो सरकारनि बिथोननि गेजेरजों जोङो फालिबोदों। दिनैबो जोङो बे थांखियावनो बर'नि माहारि गौथुमफोर गुबैयैहाय जोंनि काउन्सिलनिनो मानगोनां लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथां आरो लेङाइ मासिगिरि बिथां सृजनजों लोगोसे जोंनिनो खुंथायनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारि बिथां आरो माखासे इयुन फारियैहाय प्रदिप स्वरगयारि बिथांमोन, प्रणब बर', बिनद बसुमतारी, दशरथ बर', जयकान्त बर' जोङो लोगो लालायनानै बावहाय जौगासानखौ एसपि बर' गोजौ फरायसालिनि मोनसे गेलेग्रा लांदां फोथाराव जोङो बेवहाय फालिनाय जादों। गुबैयैहाय जोङो थांखिया बेनो जौगानि गोनांथिखौ जों बर'फ्रा बा जोंनि सुबुं माहारिखौ बुंनांगोन। दासिमबो जोङो मोन्थिदों खिन्थु खामानि मावनायफ्राव दाबो जेरैबायदि जौगानि गेजेरजों देहाखौ गोग्गो खालामनायनि खामानि बा जोङो जौगा खालामनांगौ बेखौ जोङो हाबोआखै। बाथ्रा बुंनायफ्रा बयहाबो खुगायाव दङ, मोन्थिगौबो जे जौगा खालामोबा देहाखौ जोङो गोग्गो लाखिनायाव जोंहा हेफाजाब जायो आरो जोंनि देहाखौ गोग्गो लाखिनायजों लोगोसे जोंनि जि मोनसे मेन्टेल बा जोंनि जि मोनसे हां लानायानो जा उदैनि हजम जानायानो जा गोबां बिथिङाव देहानि मोजां जानायनि बागै बेखौ जों मोन्थिनो मोनदोंल' बा मोन्थिदों जोङो। अब्लाबो जोङो खामानि मावनायाव जोङो दिनैसिम आबुङै आवगायजोबनो हायाखै बेखौ जों बुंनांगोन। दिनैहाय मानगोनां भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया बेखौ बिनि गोनांथिखौ जौगानि गोनांथिखौ मोन्थिनानै बुहुमावनो बिनि गोनांथिखौ लानानै द्राय बुहुमाव गोसारहोनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो दिनै बिथाङा जम्मु काश्मीरावहाय बे हाबाफारियाव बाहागो लाहैदों। मैयानो बिथाङा सहैदों। दा जायखि जाया नाजालांनांगोन। दिनै जौगा सान होननानै दहायबो आं एसे बुंदों। दिनैल' जों बाहागो लानानै आरो गाबोननिफ्राय जिरायनानै थानाय बे जानो नाङा। मानोना जोङो देहाखौ गोग्गो लाखिनांगौबा जौगानि जि मोनसे गोनांथि बेखौ बुजिबायब्ला जोङो जौगाखौबो खालामबाय थानांगोन, खालामलांबाय थानांगोन आरो अब्लानो आं सानो जोंनि देहाफ्रा गोख्रों गोग्गो थागोन आरो जोंनि मावनो दांनो लानाय गासैबो हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानायाव मोनसे खाबु फैगोन होननानै बुंनो हायो, खाबुआ फैथारगोन। ओंखायनो बाथ्रा इंराजियाव जोङोथ' बुंनाय खोनायोबो आरो बे सैथो बाथ्राबो, हेल्थ इज वेल्थ होननाय बाथ्रा। देहायानो दोहोन आरो देहाया गोग्गो नङाबा लिरनाय, फरायनाय, जानाय लोंनाय, थानाय जेरावबो गेलेनाय गासिबावबो जों जेंना मोनो आरोखि। बा देहाया जेराव गोग्गो नङा बेफोराव बाहागो लानानै खामानि मावनाया जेंनाजों जोङो साग्लोबजानाय बायदि जायो। ओंखायनो आंनि खावलायनाया दिनैहाय बेनो थागोन जे जोङो जगाखौ खालामलांबाय थानांगौ जिरायालासेनो। जा एसे हायो न'आवनो जिरायनानै खालामबो हाखायो नालाय। मानसिफ्रा बेनि फारसे बयबो सांग्रां जायोबा गोनांथिखौ मोनथिबायबा आं सानो जोंनि मानसिफोरनि गोग्गो देहा लाखिनायनि जि मोनसे थांखि बे जाफुंसार जागोन आरो जोंनि हारिनि थांखि थाखायखौ लानानै खामानि मावनायफ्रावबो बियो जाफुंसार जाहैगोन होननानै मिजिंथिनो हायो।